live. Kubakra, long live. Long live, long live. President Muni Hattukumar, long live. Long live, long live. President Muni Hattukumar, long live. Long live, long live. DWF की जय। DWF की जय। তিনি 6 তারিখ জুন চিনি ফিলবা উনিয়া খাইবা ফিলদা ফাউন্ডেশন দে ও সালো পুইলানো চিনি bobagrano खुलुमा ताई हामजाक मानजाफार जों तिनि फ्लेगति सालायो कायसा राजनैतिक बदल बिनि बाना तंमानि आबो जत्तनिसाय बरम रिमानि सिजागो नरक साइमानो चिनि अरो फ्लेग चिनि TWF नि बाना त्रिपुरा वुमेन फेडारेशन नि बाना ओ बानानो चिनि bobagra जोंनो याफारै रिखा चिनि सिनिमुं रिखा कायसा राजनैतिक बदल नि मूल ताम होनाय सिनिमुं ओंखायनो चिनि बाना फ्लेग ओ फ्लेग ताम नुखा नरक नायदि चिनि फ्लेग नि कालार हंखाय गोसाक करम गोख्रां जों नुकजाखा गोसाक जों बरक मुनसु जत्तनि न सागो थैहर गोनां जों चिनि थै गोसाक जों सब समयनो जों थै गोनांगै जों संग्राम खायनायनि बागै हाताय दफानि बागै जों संग्राम खायनायनि बागै जों रेडि होनै परिचय रिमानि खालायो ओंखाय जों उ करम हंखाय जों मंगोलियान जाति आबोनि बागै जों सब समयनो चिनिबो सागबो करम ओंखाय आबोनि बागै करमनि एक चिन्ह अर ताय कैसा नुकजाखो गोख्रां गोख्रां हंखाय नरक नायदि अरनो जाब्रा बब्रा रक गोथां तंफ्रुबो गोख्रांगै दङ जोंनियाव वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे पालायलायो चिनि पर्यावरण अब हंखाय गोख्रां गोथां दङ जों दाबो चिनि अपाति गोथां दङ सब समयनो गोथां दंनाय जों ख्रांगैनो दंनाय जों थैया होनै परिचय रिमानि खालायो अर ताय कैसा नुकजा खातामो लांगा हरजाक बुरै मांनै रक आ बुरै मांनै रक साबो जों TWF लांगा तामो जों आजियाव हुगो थांखा हंखाय दिंग्रा लांगा हरै थांगो हुकनि माइ खोल मैखोतों थाइखोतों जों लांगा हरैनो चिनि त्रिपुरा जों बुरै रक तुबु नगो दिंग्रा लांगा पुंया साक जों नगो फाजो फाया हरै अबाहायनो जों अ पलिटिकल बेनारो चिनि TWF नि सभाओ जों तिनि एसे बुरै बदल अंगै TWF अंगै ओ लांगानो जों हलायै जों याक बा याक रमलायो हमसां तैयै हमसां जे समय जों आन्द्रा गुन्द्रा अंगै थांपानो हमसां मुसुंगै पानो जों लांगा हरै अ लांगानो सुपुंगै जों मा तुबु लायनाय होनो अर समाय तांलायमानि कायसा प्रतीक चिन्ह रिजाखा चिनि TWF नि फ्लेग आबोनि बागै चिनि bobagrano बेलायखे हामबाय दिनैनि जे अ फाउंडेशन दे अर आगरतला टाउन कमिटी मानिकुकुतो खलायलाय दंलायो आंबो अर मानजागै फ्लेग तिसावै बाना तिसावै आं थांफिनाय आनि खुवायो हालहाले आश्रामबारि खुलाय चाम्पार दुइटा जागा आं एटेन्ड खायनाय अर चिनि TWF टाउन कमिटी ताय चिनि आगरतला नि
गोबां मानसिनि पदाधिकारी रक बरकबो अर बाक्सा एटेन नाय अर तंबायनाय आबुनि बागै दिनैनि साल' आं पुइलानो चिनि बुबाग्रानो बेलाय बेलाय हामबाय खुलुमाय आफार जोंनो सिनि मुंरि मानि बागै जत्तनि साय स्ट्रं पार्टी फ्लेग गोनां पार्टी बाना गोनां पार्टी हिंखाय आबो सारा त्रिपुरा राज्यो TWF नाहनि जोंनो अपरिचय नरि मानि बागै चिनि हाबुबाग्रानो आं खुलुमबो ताई जत्तनो आं हामबाय आफार सारा त्रिपुरा राज्योनि बुबाग्रानि सेंक्राक ताई सेंक्राक जोंनो किनिनि o foundation be jotono kaham kane enjoy khaidi ani logyo tongo TWF Central Advisory Committee ni chairperson chini bukhuk okra boram ganang jeg madam Pavitra Bhakti Jamatia tai khoroksa advisory committee ni adong jek chini bukhuk okra madam Gotami Rai de Borma tai oro chini Santal committee theke tongo chini bukhuk Rita de Borma bohanga chini treasurer chini bukhuk Purubi de Borma bobo chini Central Committee adong jok bukhuk Subhasini de Borma chini ora town committee ni vice president bukhuk Saujala chini jotto town committee ni bukhuk song norok no kaisa kaisa kang bumung salia jotto no ang pai philai hambai ya pharo norok je tini oro norok ni town committee ni je bubagrano hamjak mani yakaba chini TWF bo khari oi samong tangnani o jorano norok oro phunuknani bagai khlai milai mani bagai norok no ang belai ke hambai asuk no ungchitun foundation dewo jotto ani TWF ni bukhuk song ti pramathani ta khuk song ani party ni president chini YTF ni jotto ta khuk song na jotto MLA MDC junal sub junal jotto no ang pai philai kok thaisa bai bubagrani sengkrak tai sengkrak je songno ang jotto no belai belai hambai jotto no khulumka hambai